दा बेखौ गोसोआव ला गाबोन समफोर UPPL ना खावब्ला फैनानै जोंसो खालामनाय जोंसो मानाय होनना बुंगोन खिन्थु गाइडलाइनाव मालाय लिरनायानो स्पष्ट दंखायो MLA फोरनि स्किम MLA फोरजों रायलायनानैसो स्किमखौ माखौ हमनांगौ नै बेबायदिया गाइडलाइना दङ खिन्थु ब्लक लेभेलाव मोनसे कमिटि बानायदों बेवहाय गामिनि गावबुरा दं ससियेल वार्कार दं NGO फोर दं आरो बेवहाय दा ओनसोला BTC जाबाय नालाय BTC नि सोरबा MCLA सोरबा माबा EM दंबा EM खौबो मेम्बार हिसाबै लाफादों चेयारमेना BDO जागोन ओमफ्राय जिल्ला लेभेलाव मोनसे कमिटि दं बे जिल्ला लेभेलनि कमिटिया जाबाय DC आ चेयारमेन आरो बाहाय MLA फोरा जाहैबाय मेम्बार नै बाव जुदि थालिबालि खालामोबा मालाय लाबोनाय स्किमखौ DC अफिसनि चेयारमेननि कमिटियाव आं गासिबो उल्था-फाल्था खालामफिनजोबनो हायो खोथाया बे खामानिया जाबाय जों लाबोनाय जोंहा मनिटर बिथाङाबो MLA मोन बिथांनावबो जादों आब' प्रमिलायाबो MLA मोन मन्थ्रिमोन बे समाव बिथाङा मोननै गामि होदों गावनि समस्तियाव दतमा ब्लकनि आन्दाराव घसखाता बेखौ होदों आरो मोनसेया जाबाय थिथागुरि ब्लकनि आन्दाराव थिथागुरि ब्लक थिथागुरि गामि बेनियाबो गासिबो थाखाया फैजोबबाय आरो हरैहाय जोंहा जोंनि सोरगोआरि आदा माजेन्द्र नार्जारि बिथाङाबो होदों दरनै गामि मोनसेया जाबाय बालिमारि गामि आरो मोनसेया जाबाय दावागुरि 1 नम्बर दावागुरि गामि बे गासै जोंनि MLA फोर लाबोजोबनाय स्किमसो दानि UPPL नि सरकार दानि UPPL नि गभर्नमेन्टआ लाबोनाय नङा बियो जोंनि दिनाव जों लाबोखानाय दा सरकारासो दंखाय बिसिनि दिनाव खामानिखौ जानाय नुगोनखाय रायजो राजाफ्रा जोंनाबो एखेबारे बिसोर लाबोनाय सानफ्लांलाबायनो हागौ ओंखायनो सिद्दायै बुंना होखाबाय आरो बेहाय ओरै आङो बे माबायाव खोलाहा तुलसीबिल हायर सेकेन्डारिनि कारणे दुमहलिया আমার বিল্ডিং বনাবৰ কাৰণে 8 কোটি টকা প্ৰধানমন্ত্ৰী জন বিকাশ কাৰ্যক্ৰমৰ পৰা মই ইতিমধ্যে সেংচন অসম চৰকাৰৰ পৰা লৈছো তুলসীবিল হায়াৰ সেকেন্ডাৰীनि थाखाय प्रधानमंत्री জন বিকাশ কাৰ্যক্ৰম होननाय मोनसे स्किम दं बे स्किमनि आन्दाराव 8 कोटी टाकानि हायर सेकेन्डारि स्कुला दानिया बेबो थाला मोननै बिल्डिं बिराद मोजां जासिगोन बेखौ लाबोनाय जाबाय टेन्डार प्रसेस जागासिनो दङ बावरागुरि हाथाय मडेल हाथाय बेबो आंनो लाबोदों बै माने तुलसीबिलनि 2.5 कोटीनि एफआरनि मडेल मार्केट बेखौबो आंनो लाबोदों उकिल मोसाहारिया थांनानै बेखौ फाउन्डेसन खालामहैदों दा बेबायदि बिसिनि खारबारा बेखायनो रायजोफोर साबोबा आं दिनै नोंथांमोनखौ सांग्रां जादों ओंखायनो बेफोर बाथ्राखौ बुंदों बेफोर गासैबो जे स्किमखौ दिनै आसाम गभर्नमेन्टआ फाग्ला बायदि थाङै नारा नाथा मन्थ्रिफोरखौ लोगो हमै 2 घन्टा 3 घन्टा जोबथा बिथांमोननि न'आव अफिसाव लोगो हमै बुरखाय आंनि समस्थियाव बेखौ मावनांगौ बेखौ हरनांगौ होनै दिनै आंहा लाबोबाय बेखौ उनाव आरो UPPLनि मानसिफ्रा लाजिया फांजिया रिबन हानाय फिथा गायनाय माबा खुन्थिया गायनायनि जालाहैबा मिथिनानै लाखा रायजो राजाफोर बे बिथांमोन मावनाय खामानि नङा बिथांमोना जेबो गैया एकदम बेखार जेबो खामानि गैया बिसोर गतिके बेबायदि बाथ्राफोरखौ मिथिनानै लादो रायजो राजाफोर आरो सा ओनसोलाव जोंहा हाग्रा ओनसोलनिफ्राय दिनै गोबां आइफोर आफा रायजो राजाफोर फैदों सा ओनसोलनि जेंना जेंगोना जेसेबां जौगाखांनायनि खामानि मावनांगौ दङ बेफोरखौ गासैबो जोङो दा इन्टारनेल सार्भे खालामगासिनो दङ ब्लक कमिटिनि दारैहाय जोंनि पार्टी ब्लकनि दारैहाय इन्टारनेलि सार्भे वार्कखौ जों पार्टी लाइनाव खालामदों बबे जायगायाव मा सुबिदा उसुबिदा दं मा खामानि मावनांगौ दङ दा बेफोर ओनसोलनि रायजो राजाफ्रा BPFजों फैजोबखांनायनि उनाव खामानि मावनायाव जोंहा बेफोरखौ गोसो होनानै बै जायगाफ्राव जों स्किमफोर हमनाय लानाय मावनायनि बे नैबे खाबुखौ जों मोनसिगोन आरो दिनै आं बेवहाय मोनसे खोथाखौ फोसावहरदों जोंहा बे थाइसुगुरिनि बै दोहोनगुरिनि रायजोफोर जुदि दङब्ला बे थाइसुगुरि दोहोनगुरिया जोंहा 28 नम्बर गसाइगाव समस्तियाव गोग्लैयो दासिमाव गोग्लैनानै दं आरो नैबे गोदानाव दतमायाव दा हाबबाय आङो दाख्लै दुर्गा फुजायाव थांनानै नुहैदों जे बिथांमोनखौ सोंदों बे जायगानि रायजोफ्रा भटखौ बाहायो बिथांमोनहा होनदों जोङो बेसेबांबा जों गंनिया हाइ स्कुलाव थांनो हायो आं हिसाब खालामनानै नायबाय 5 किल'मिटारनि खम नङा आङो लोगो इलेक्शन कमिसन माने इलेक्शन अफिसारनो लिरना हैबाय जे बे नर्थ गंनिया हाइ स्कुलाव जे भट सेन्टार थाइसुगुरि दोहोनगुरिनि आरो बेजों खाथि खाला थानाय गामिफोर जे दङ
बिथांमोनहा जे भट होफैयो बे ओनसोलखौ दानख'नानै बे स्कुलनिफ्राय लांनानै थाइसुगुरि एलपि स्कुलाव होनांगौ होननानै आं लोगो लोगो डिमान्ड होबाय लिरना होबाय आरो दा सेंसनबो जाबाय जायफोरा पाबाय दा नर्थ गंगियाव फैनानै भट होनांलिया बे थाइसुगुरि एलपि स्कुलावनो जोंहा थाइसुगुरि गामिनि बै माबानि धनगुरिनि खाथि खाला थानाय गामिनि मानसिफ्रा बे जायगायावनो थाइसुगुरियाव भटखौ होनो हासिगोन बेबायदि खामानि अनेक दङ मावनांगौ आरो बेनि थाखाय रायजोफ्रा जोंजों थानांगोन दा जेखि जाला आङो गोलावखौ बुंनो सानला जोंहा गाहाय आलासि बिथांमोन दं आरो बरायनांगौबो दं आं बेखिनि बाथ्राफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय लोगोसेनो जायफोर बिथांमोनहा दिनै हाबनो फैबाय दलाव नोंथांमोनखौ जोंनि ब्लक कमिटि प्राइमारि कमिटिनि नेताफोरखौ लानानै माने जों जे खामानि मावबाय थादों बिथांमोनजों सिथाबनानै बिथांमोननि बोसोन मथे दैदेननाय मथे जाहाथे उननि बेलायाव एखेबारे सान हर खामानि मावफायो आरो गदि गला थानाय जायफोर दङ दा इउपिपिएल माने टिएमसि बिजेपि मावनानै दङ बिथांमोनखौबो एकदम झारु सिबनाय बायदि हासिब सिबनाय बायदि सिबजोबनानै साफा खालामदों माइसा दांनाय बायदि एकदम साफा खालामदों गासिबो बिपिएफनिल' स्र' थानाय बायदि दा बेखौनो बुंनानै बयनिसिमबो गोसो गोरबो सिंनिफ्राय खुलुमनाय সাবাইকৰ যাচিহৰবাই সকলোলৈ আজি এই সভাখনত আহি সমৰ্থন কৰাৰ কাৰণে সহযোগ কৰাৰ কাৰণে মোৰ ক'ব লগাখিনি এইখিনিকে কৈ পেলাই মই সমাপ্ত কৰিছো ধন্যবাদ নমস্কাৰ তেখেতক ধন্যবাদ জনাইছো ইয়াৰ পিছতে